बड' निउस चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो नागिरो जोंना बहाय साननैनि हाबाफारिजों जोङो बे फालियाबर बर' गुदि फरायसालिनि गेवलां फोथाराव दिमुगलाय गामियाव साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय जादों आरो बेवहाय जोंहा मोनब्रै कमिटि एबसु आइजो अनसाय आफाद बेनिफ्राय UBPO लोगोसे जोंनि बर' थुनलाइ गुदि बर' थुनलाइ आफादा जयैनो देग्लाय बोसोरखौ जोङो खुंनो होननानै आखायाव लानाय जादों आरो बेयाव जितु बर'नि बर' थुनलाइ आफाद होनोबा बर'नि फरायनाय बिजोङाव गोबां गुरुत्त होनानै खामानि मावो देग्लाय नोंथांमोना मा थांखिखौ लानानै गुबैयै बेयाव सावरायनाय जागोन बेवहायथ' जोंनिया जिहेतुके जों साहित्य होनना बुङोब्ला जिहेतु बर'नि गुदि मोनसे आफाद नालाय जिहेतु मिरु आफाद दा बेवहाय बिसेसकै जोङो बर' रावनि सायाव जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो माबोरै सोलोंथाइ होनांगौ आरो माबादि सोलोंथाइ होयोब्ला जों गथ'फोरखौ दावगालांहोनो हागोन बेफोरनि आयदाफ्रावनो जों बांसिन गुरुत्त होनानै देग्लायनि मेलखौ लानाय जादों आरोखि सावरायनाय जादों। जिहेतु जोंनि बे ओनसोलाव गोबां बर' फरायसालिफ्रा टिचार गैयिनि थाखाय जोबनो हमबाय मार्जार सिस्टेम जाबाय बेफोरखौ मा थांखि लागोन बेखौथ' जों सरकारखौसो खावलायनांगोन जिहेतुके दा गोबां फरायसालिफोरावनो फोरोंगिरिफोरा जोंना सासेल' जालांगासिनो दङ बेनि मादाव जोंहा फोरोंगिरि गैयिनि थाखायनो फरायसाफ्राबो खम जालांनो हमदों माखौ रावबो मार्डार खालामनो बहुत थिनहरा नंखायनो आं सरकारखौ खावलायनो लुगैयो जे जाहाथे बिथांमोना जोंनि बर' फरायसालिफोरखौबो बिमादै मेगनजों नायालासिनो जाहाथे मोजां मेगनजों नायनानै जाहाथे जोंनि फरायसालिफोरखौबो फोथाङो आरो जोंनि बर' गथ'फोरनि इयुनखौबो जाहाथे सरकारा दानानै होयो आं बेखौनो खावलायनो लुगैयो। बे ओनसोलाव बेबायदि गंबेसेसो स्कुला दं जोंनावथ' दा फ्राय सासे फोरोंगिरि फरायसालिया गंब्रै गंबासो दङ आरोखि आरो बेसेसो फरायसालि दं बेयाव बर' फरायसालि जोंना गासै नैबे सिलाफोथार दख्रायाव 16खान बर' फरायसालिफोर दं आरो गंसे भेन्सार फरायसालि दं बेनिफ्राय गेजेर फरायसालिया गंनै दं आरो भेन्सारा गंसे दंथारमोन बेखौबो आं जाहाथे बे फरायसालि भेन्सार फरायसालिफोरखौबो जाहाथे सरकारा एसे नोजोर होनानै बेखौ गभर्नमेन्ट खालामोब्ला जों जोबोद मोजां मोनगौमोन आरोखि दा बे 16खान बर' फरायसालियाव गुदिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम जोंना गुदि फरायसालियानो 16खान बेनिफ्राय गेजेर फरायसालिया गंनै सिलाबालि बेनिफ्राय नैबे दैमालु बे गंनैया आरोखि मा अबस्थायाव दं दा बेफोरो दा बे गंनै फरायसालियाथ' जेनेबा दा जोंना फरायसालि आरो गामिफ्रा जोबोद गोजान जिहेतुके गोजाननि गथ'फ्रा फैनो जोबोद उसुबिदाबो जायो दा बे फरायसालि गंनैल' थानायखाय जिहेतुके नैबे जिथुनाखि गंसे भेन्सार जानानै दङ बे जुदि गभर्नमेन्ट जायोब्ला जोंहा एसे बांसिन सुबिदासिन जागोन आरो गथ'फोरनि थाखाय दा फरायसालिफ्राथ' जोङो दा नुनायाव थारमाने गंनैल' फरायसालि नालाय बेयाव फरायसाफ्राथ' गोबाङानो दङ गासिबो जोंनि बे ओनसोलनि फरायसाफ्रा बेयावनो फैजोबखायो बे गंनैयावनो ओंखायनो बे फरायसालिफ्रा दा मोजाङैनो सोलिनानै दं होननानै आं सानो गिबियावनो रादाब बुथुमगिरि बयखौबो आङो बरायग्रोबाय सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो दिनै नैबे 14 नभेम्बर अर्थात बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बे फैगौ 15 आरो 16 नभेम्बर बेखौ जोङो साननैनि हाबाफारिजों खुंनो थाखाय थाग थियारि खालामदों बेवहाय जोंनि 15 नभेम्बराव जोंनि थान्दै मेल जागोन बे थान्दै मेलाव जोंहा देग्लाय बिबान सोलायलायनाय जागोन बिनि उनाव जोंना 16आव गेवलां मेल जागोन बिनि सिगांनो जों 15आवनो जोङो बायदि हाबाफारिखौ लादों बेवहाय जेरै हमना ला एमइ सेक्सन आरो हाइ सेक्सन बे मोननै सेक्सननि खन्थाइ बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनायखौ जों लादों बेहाय बेनिफ्राय एमइ सेक्सन आरो हाइ सेक्सननिनो हाइ जाम्प लं जाम्प बायदिसिना गेलेनाय बादायलायनायखौ लानाय जादों लोगोसेनो जेनेरेल गामिनि जेरै भलिबल काबादि बेफोरखौ लानाय जादों आरो
आइजोफोरनि थाखाय काबादि आरो हौवाफोरनि थाखाय माबा भलिबलखौ लानाय जादों आरोखि बेवहाय। दा लास्ट जिथुनाखि जोंहा 14 नभेम्बर बे 14 नभेम्बर खालि जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंहा सोमावसार बसुमतारी बिथां सारखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा फोरमायहरदों टेलिफनिकनि गेजेरजों जे बिथाङा माने फैगोन होननानै जोंखौ फोरमायहरदों आरोखि। बेनिफ्राय जोंना मानगोनां गोबां आलासिफोरा जोंहा बेयाव बाहागो लागोन, जेरै जोंना BKWACनि चिफ मिनिस्टार बसुमतारी सार बिथांजोंबो रायलायबाय थानाय जादों। लोगोसेयैनो लकेल MLA फोरजोंबो जों बेखौ सावरायनाय जादों जे बिथांमोना बाहागो लानो हायोबा मोजां होनना जों सावरायबाय थानाय जादों आरोखि। दा आं बेखौनो गोजोननाय मोनदों दिनै देग्लाय बियो जोंनि थाखाय जारिमिनारि होननानै बुंनांगोन। जिहेथु गिबि जोङो मोनब्रै आफादजों जथायै देग्लायनि बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो जयै खुंनायनि थांखिखौ लाबाय आरो बेबायदिनो जोङो जिबायदि जोङो ज' खामानि मावबोदों। दिनैथ' आङो खामानि मावना मोजांखौनो मोनदों। दिनै जों बायदिसिना फरायसालिनि जेंना, जोंनि हारिनि जेंना बायदिसिनाफोरखौ जोङो सावरायनानै जों मोजां मोनदों आरोखि। आं बेखौनो सानदों दिनै बे जथाय खुंनायनि गेजेरजों जोङो मोनसे मेसेज होनो हायो नामा जोंनि सिलापथार ओनसोलनि थाखाय, बेखौसो सानदों आरोखि। जिहेथु जोंनि बेयाव गोबां माने जेंना जेंसिजों मोगा मोगि जानांदों। जि समावनाखि जोङो खौसे जायाबानो जोङो जेबोखिनि माने जोंनि मोननांगौ बेखिनिखौ जों मोननाय नङा आरोखि। आरो बेनि गेजेरजों जोङो बेवहाय जोङो मेनलि जोङो दानि जिथुनाखि ड्राग्स एडिक्टेड जानाय गथ'फोरनि सायाव जोङो एसे मोजाङै सावरायनाय थांखिखौ लानाय जागोन। बेखौ जोङो माबा खालामदों आरोखि। जेनेबा माबोरैहाय जों बे थांखि लानाय जादों, माबोरैहाय जोङो बे निसानिफ्राय जोङो बारग'नो हायो आरो मोजां मोनसे पिसफुल माबाखौ जोङो लाबोनो हायो आरोखि, थासारिखौ। बेखौ जों लुबैयो आरोखि। फरायसा आफादनिफ्राय आङो सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं बेखौनो खावलायदों जेन रायजो राजा जोंनि सिलापथाराव थानाय रायजो राजा नोंथांमोना जेन लोब फैनानै जोंनि थान्दै मेलानो जा बा जोंनि गेलेनाय बादायलायनायानो जा बा जोंनि गेवलां मेल गाहाय आलासि जिहेथु जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय फैगोन बिथांमोननि माबायाव जोङो मथथे माब्रै हायो जोङो गोग्गोमनो बाहागो लाफैनांगौखौ आङो खावलायदों रायजो। सिलापथार आनसलिक फरायसा थुनलाइ 77थि गायसन सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि बे दिमगलाय पालायावर गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथार बेयाव लोगोसे जोङो मोनब्रै आफादजों ज' जानानै मोनसे जयैनो खुंथाय मोनसे खुंनो लानाय जादों। बेयाव बिथांमोना आंखौनो RCMनि आफादगिरि बानायनानै आं दिनै फैनानै दिनै बे 15-16 माने थारिखनि जिथु थुनलाइ जोनोम सान गायसननायखौ फालिनायजों लोब्बा लानानै जोंनि बे 15निफ्राय जों प्रग्राम लादों। गाबोननिफ्राय साननैनि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव जिथु जोङो मोनब्रै बर'नि माहारियारि आफाद मा आफादा जथायै जों बर' थुनलाइ आफाद थाबाय, जों सिलापथार आनसलिक दख'रा बर' फरायसा आफाद, लोगोसे आबोब आरो लोगोसे UPO इउनाइटेड बर' पिपुल बड' पिपुल अर्गानाइजेसन। ओरैनो बानजाय आफादनि जानानै नोंथाङा बिथांमोनखौ मा फोरमायगोन? दा आं बिथांमोनखौ खावलायनाय थायो जे बयबो जेनेबा गाबोननिफ्राय 15-16 साननि जिथु खुंनो लानाय जों मेलखौ गेवलां माने बे कालारफुल समायना रमायनाखौ जाहाथे बयबो फैनानै आफादनि नेहाथारि आफादगिरिजों नेहाथारिजों लोगोसे बिथांमोननि सोद्रोमाफ्रा फैनानै जाहाथे जोंखौ मावनाय दांनायाव सहाय होफैयो गाजा गोमजायै, आं बेखौ खावलायनाय आसा थायो आरो। बेयाव गाहाय आलासि महरै गाहाय आलासि महर हिसाबै जोंनिनो BKWACनि काउन्सिलनि चिफ सार मिनुस्वर सारखौ जों खावलायदों।